बाबावो बिहावसोनि न'आव उन्दुनाय बायदि मोनथारबाय नामा बेलाय माथो दाबो सिरि मोननो रोंला दानो बेजोंसो थाव बाथाव होनानै फोजागोन आं है लाजि आंखौ खोदोम नाङालै है लाजि खोदोम नाङाब्रा ओइ मेवबाय मेवबाय बा गोदै सिमांसो नुलायदों माथो आसोला बेबो हिनजावफोरजों एदाव जालायनाय आंहासो सिमाङाव रावबो सिख्लाजों एदाव जाफेराखै रावबो सिख्लाखौबो एदावनो मोनफेराखै सिमाङावबो रावबो सिख्लाखौ खुदुमनोबो मोना मोगथाङावथ' गोजाननि बाथ्रा बेहा मेवथुलायगासिनो दं सिमाङाव फाग्लिफोर मेवदोंला मायाव दांदोंबाय थायोब्रा नोंसोरलाय दाना मेवदों आच्छा मेवथुलायगासिनो दङ होमबा दे मेवथुबाय था मालाय सिमाङाव एदावलायनाया जोब्बाय नामा लायला जामायला थफिराम आं सिमाङावसो दङ जाखो ना नोंसो सिमाङाव दङ जाखोब्रा आच्छा खर'नि मेलेमखौ न'आव दोननानै फैबाय माने नों जेबो नङा बेफोरबायदि थासारियाव मोजां मानसिफोरनि हावायाबो टाइट जायो आं बुजिदों मोजाङैनो बुजिदों आं आंलाय माथो थाबायनोबो हायाखैब्रा आयला माथो आंखौ खानानैसो दोनदों ओइ थफिराम मा प्रेंक खालामदों नामालै हो बेफोरबायदि गोजां बोथोराव हरनि समाव मानि प्रेंक बेलाय हो खोथाया गाज्रि जागोनलै आंखौ प्रेंक खालामनाया खिथुआव खि लानाय मानसिफोरासो प्रेंक खालामो आं बायदि लेजेन्ड मानसिया रावखौबो प्रेंक खालामा डाइरेक्ट एक्सनसो लायो आं एक्सन नै बेखौ नुदोंना थों नङाबा बाथोन खालामगोन आं आइया नों आंखौ खाना दोननानै इसेबां दादागिरि जादोंना देलाय खेबसे बे दिरुंखौ बख'नानै होलाय मा आं खिथुआव खि लानानै खानाय गथ' नामा जे नोंनि दिरुंखौ बख'नानै होनो नै बे थफिरामा दिनै हिसाब खिथाब गासिखौबो लाजोबगोन नों आंखौ मा खालामदों मा खालामा बिनि फिननायखौ आं दिनै लाजोबगोन बिनि मुलाम्फाखौबो आं दिनै नोंनिफ्राय सुदै मुलै लागोन ओइ बुरबक आंलाय नोंखौलाय मा खालामदों आच्छा बावबाय खिबा खिनानै खिखौबो नायनांगौ मालाबा मिथिबाय खिनि महरा माबायदि अब्लासो मिथिगोन दा नोङो नोंनि खिनि महरा माबायदिमोन होननानै थिग बिदिनो नोङो आंनि सायाव मा इनाय अनागार खालामदोंमोन बेखौ आंसो मिथिगौ आच्छा बिदिब्ला नों आंनि खिसो होमबा ओइ सिरिथा नोंसोरनो मिनिनो थाखाय आं फैसा होआखैथ' ओइ थफिराम खोथायावलाय बिराद गाज्रि जाबायलै नों आंखौ लाबोनाया खोथाया गाज्रि जाबायसो होननानै बुंदों आंनि जिउखौ जाख्लाबजोबनानै आरो नोंखौ आं हगारनो थाखाय लानानै फैयाखैथ' नोंखौ आं किडनेपसो खालामदों आं किडनेप आच्छा बारु थाइबानि लारु दामा बाराय मा थाइबाल' बुंबाय थायो हा मा थाइबानि लारुल' जाबाय थायो दिनै 100 थाखानि बारायनोबा बाराय आंनि गोसोआव बारायगोन बाराया आच्छा दे नोंनि लारुखौ आंबो जाया इसिबां बेसेन गैयै नङाथ' नैबे थफिरामाबो ओइ मोसौ गियान मानो आंखौ किडनेप खालामदों बेखौ थाब बुंगोन ना नोंखौ किडनेप खालामनायनि जाहोना मोनसेल' नङा बिराद बुरजा मानि इसिबां जाहोन दं आंखौ किडनेप खालामनायनि उनाव हा सिगां समाव आं नोंनि बेवाइफोर थफसिखौ बेसेबां गोसो गोरबोजों मोजां मोनदोंमोन नाथाय नों फाव फान्दायनानै आंनिफ्राय गोजान खालामनानै होबाय आरो दाउदैखौबो आंनो दा हिनजाव नांगौ हिनजावखौ नांगौ होननानै मोनो नामाब्रा मा मोना नों जेरै हिनजाव सानै साथाम लायो थिग बिदिनो आंनोबो नांगौ आंनि बाहागोखौबो नों हिनजावखौ लाबाय मा थिग साम' खिंखिरि आंनि बाहागोनि जानो गोनां मोनदां नोंसोरबायदि हौवा मानसियानो मालाय सेंग्राफोरनि गार्लफ्रेन्डखौबो लानानै गिदिङो हाबा खालामनो नागिरो ओमफ्राय मा जों राग'ना थानायफ्रा हिनजाव मोननाङा नामा नोंसोर एसे थाखा दङ एसे फैसा दङ होननानै मा हिनजावफोरखौ फुस्लाय लागोन नामा जोंनिलाय मा दा हिनजावफोरनिसो दाय दा हिनजावफोरासो फैसा नुबानो जोंजों फुस्लाय जायो बेवहाय जोंनि जेबो दाय गैया बिनिखायनो सिख्ला जाथिखौ आं मालाबा मुगैनाय सोमजियो मुगैयो आङो मुगैनाय मानसियालाय मानोथो हिनजाव नागिरबाय थादों जोलै बारायनो थाखाय आरो मा जोलै बारायनो थाखाय औ आंहाबो जोलैनो नांगौ जाहाथे आंहाबो बिफा होननानै बुंजायो मा एसे मोथ्लोबिलै नोङो हो ओइ दिरुङा जल्दि बख'नोबा बख'फै नङाबा दिगदारसो दं सासे एमएलए खौ किडनेप खालामनाया गाबोन फुङावनो निउसाव आंनि मोखां नुवाबानो मानसिफोरा दावराव खालामगोन आरो आंखौनो सानबेसे बेफोरबायदि किडनेप खालामनानै दोननो हादों हो नोंनि जिउआ जोबागौ माने नोंखौ जोबनानैनो दोनबाय थागोन आं नायनि आच्छा नायमारनो ना नों एमएलए जाखो मा जाखो आंनि बिमायाबो एमएलए नि खम नङाना बिमाखौ लानानै बा दादागिरि नामा माथो आंनि बिमानि आखाया बेसेबांबा गोलाव नोंफोरबायदि मामुलि एमएलएआ जेबो फाथाखौनो मोनाब्रा बेनिखायनो मोनसे डिल खालाम आंजों माबायदि डिल खालामदों नोंजोंलाय आंलाय जायखिजाया सासे हिनजाव आंनो हो नोंनि बिबोनां फामे नङाबा नोंनि बिनानाव दावदै बुं जागोन ना जाया जागोन होगोन आं सोरबा सासेखौ मालै बिलुन होबानो गाबगानाय गथ' बायदि मोनदों नामा आंखौ कन्ट्रेक्ट साइन खालामगोन कन्ट्रेक्ट मा औ कन्ट्रेक्ट साइन खालामगोन जेराव लिरनाय थागोन कुमार राजाया गावनि गोसो गोरबोजों गोसो गुदुं जानानै हसौ हाबासाव थफिरामनो गावनि बिनानाव एबा बिबोनांखौ सामजायना होबाय होननानै लिरनाय थागोन बे मालाबाबो जाया आं आंनि गोसो गोरबोजों आंनि बिनानाव आरो बिबोनांखौ नोंनो मालाबाबो होनो हाया मानि थाखाय होनो हाया आच्छा नोंनि बिमाखौबो नामा खबरदार आंनि आइखौ बुंनाङा मानो नोंनि नोमफा जानोसै आं नोंहा नोमफाबोथ' गैयाना नोंनि बिमायाबोथ' दुरलायलाय जि नायनो मोजां नोंनि बिमाखौनो लानोसै आं ओइ लान्था बिनि बिमाखौ फन खालामलाय ओइ आंनि बिमाखौ गेजेराव दा लाबोलै मिन्थिबायना जियानो जाया मानो आं हाबा खालामगोन कि खालामगोन नोंनि बिनानावखौ मोनाबाबो नोंनि बिबनांखौ मोनाबाबो नोंनि बिमाखौनो हाबा खालामगोन आं ओइ थफिराम आंनि बिमाखौलाय मानो लानो ओंखारलायखोब्रा नोंलाय मा बुरि मानसिखौबो नोजोर होयो सिख्ला मानसिखौबो नोजोर होयो बोरै जाथारखोब्रा थफिराम
आंनि दुखुखौ मा मिथिनो नोंलाय बेसेबां दुखु दं आंनावबो ओइ एग्रिमेन्ट पेपारा लानानै फैदो एमाव राजानि साइन मोनागौमानि बेखौ हगारा जागोन बस ओइ था नों बिदिनो थागोनबोब्रा आङो थेवबो आंनि न'खरनि हिनजावसा नोंनो होआब्रा नों आंखौ जेसेबां टर्चार खालामबानो जाबायब्रा थफिराम थेवबो आं गिनायाव गैया आच्छा दे नायगोन आंबो माबायदि नों आंनि खोथाखौ मानियालासिनो थानो र' आंनावबो खायदा बोराय दंबावोब्रा आंखौलाय बिदि फज'नानै दोनबाय थासिगोन नामाब्रा बिसोरलाय हाय जिरायबाय थानो बाबायलै आं माला देरनानै थाबायनो रोंबावगोनब्रा आंलाय ओरैबाबो गोसोआनो बिराद दुखु टाटा बिरला आम्बानिनि न'खराव जोनोम जायैनि मिडल क्लासाव जोनोम जाबाय उपाय गैला बेबो फाथ्लं फाननायनि न'खरावसो जोनोम जाफैबायब्रा देनां देरबा आं फाथ्लंखौनो फानफानांसिगोन नामाब्रा ओइ बेथा मा गला गलि जाबाय थायोब्रा नोंलाय दाउसो देलाय लालायबाय दाउसो देलायनि आखाइनिफ्रायबो गलायबाय थफिरामनि आखाइनिफ्रायबो गलायबाय माथो थरल' थरल' गबाय थायोब्रा नोंलाय बेथा आं गवाखै माथो बिसोरसो आंखौ गारदों ओइ बेथा मोजाङै थानांगौ दे मानसिफोरजों बांद्राय दुस्त जाबा मोदाय फैयो मोदाय हराव गाबनोबो नाङा दुस्तबो जानाङा बांद्राय नङाबा मोदायफोरा हाराय बांखो मोदाया थिखांनानै लानानै थाङो लांफैलाय आंखौ सोलाङो बेखौसो फिउ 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 फिदिंनानै हरगोन आं आच्छा थरल' बेथा थरल' आंनि नामा थरल'सो जाबाय थरल' आफा नोंनि मुङा दिनैनिफ्राय थरल' दे थरल' माबायदि नाम दोनखोब्रा थरल' बांद्राय फसायासै आं बेथा हर जाबाय उन्दुनोसै मा जाखो बेथा नों नामखौ फसायासै बेसे मोजां थरल' आसिजों देनां सिख्लाफोरनि सिगाङाव मा होननानै लागोन आंलाय नामखौ थरल' होननानै बिबाया दोनबाय जेब्ला लानोसै आरो बाय गैया खावगालि दिनैनिफ्राय बेफोरबायदि दा खालामसै जेराव गोसो जायो बेयावनो हारसिं हारसिं दा थां नोंसोरनो जेसेबांनो आजादि होयो एसेबांनो गाज्रिसिनसो जायोना न'आव जोबनानै दोनबाय थाबासो मोजां मोनगोन नामा कलेजाव थांनो होदों थां जानो होदों जा लोंनो होदों लों मानि बेलाय हा मालाय सेंग्राफोरजों बाइक गाखोनानै एक्सिडेन्ट जाहैलाबायनाय मानि बियो उनाव भुगिनांगौ बिमा बिफायासो दिनैनिफ्राय बेफोरबायदि खालामनांला दे जागोन दे आयै मोजांनि बाथ्रा दे उन्दुदो गुड नाइट अखानायै फुङाव सानजाहा सोरां जाबाय माखासे सुबुङा दाबोनो उन्दुगाया बादालि नों दा अमा राजाखौ नुदों नामा आइदै बाला दा मा होननानै खोन्थानो आं थफिरा माथो बेखौ किडनेप खालामबायहाय मा होनदों मा हारसिंनो बुदुंबाय थाखो आं नुवाखैहाय मैया हरनिफ्रायनो नुवाखै आं अफिसाव थांबाबो आंनो खोन्थालाङो दिनैबा मानो खोन्थालाङासै आरो बेबो एसेबां फुङाव बहा थांखो बेलाय आंथ' मिथियाहाय दे उनाव गावनो फन हरगोन बियो दे ओंखाम ओंख्रिफोरा जानहोलांदो आइदै बाला अमा राजा साराथ' किडनेपसो खालामजाबाय थफिरामजों जुदि नैबे बादालिनिबो आखाइ दं होननानै मिथिब्ला आंखौथ' होखारहरगोनहाय आयौ बाला मा जागोन दे थफिरामसो दाय दा आंनि दाय नङाना बे समाव मोनसे गिदिर खौरां सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला थांनाय मोनानिफ्रायनो एमएलए अमा राजाया गोमानानै दं दा बिथां एमएलए अमा राजाया बहा दं बिनि सुलादखौ रावबो मोनथ'वाखै अपोजिट पार्टिया बुंदों इलेक्शननि थाखाय ड्रामा खालामदों होननानै दा खोथाया बेसेबां सैथो बेखौ जों अमा राजा बिथांनावसो सोंबा मिन्थिसिगोन दा बेनि सिगां अमा राजा बिथाङा बहा दं बेखौ जों नायग्रोनांगोन जाय बिथांमोना अमा राजाखौ नुदों बिथांमोना खबर हरबानो जाबाय जोंनि बे जानबुं नाम्बाराव 0000110000 अब्ला अमा राजाया जेरावखि थाया मानो मोजाङै थाथों बेखौ जोङो बोर बिना होनोसै गसाइनि खाथियाव ओमफ्राय दिनैनि रादाबखौ बेखिनियावनो फोजोबनोसै अमा राजाया मैया हरनिफ्रायनो गोमानानै दं मा सरितलै बोरै गोमानांगौ जाखो बेलाय गावसो मानसिफोरखौ खोमायो दा गावालाय बोरै हारसिं गोमालाबायनानै थाखो बे अमा राजायालाय दा आयौ माबोरै गोमानांगौ जाखो दे अमा राजाया जानोलै बोरै गोमानांगौ जाखो बेलाय सोरबा अपोजिट पार्टिफोरासो लानानै थाङाखैथ' नोंनिबा सोर जाथावथावहाय आं बुंनो रोङालै बेफोरबायदि खेथ्रआव आं जेबो कमेन्ट खालामा आंनिबा ना सोर किडनेप खालामदों मिथिगौ ना सोर थफिरामानो जाखागोन बियो थोद मा गोदाव सोराव बाथ्रा बुङोब्रा हापां नोंलाय नंगौहाय आंखौ खेबसे किडनेप खालामदोंबा बियो दाउसे देलायजों लोगो नांनानै बे बारावबो अमा राजाखौ किडनेप खालामाखैथ' बियो अमा राजाखौ किडनेप खालामनानैलाय मा मोननो बेलाय अमा राजानाव मा दं गावनावनो दंजोबो माथो थाखा फैसानि जेबो खमि गैया माथो अब्लाबोहाय थाखा फैसायाल' गासिबो नङाना माबा मोनसे थाबावथारगोन आं हले थफिरामखौसो किडनेप खालामनो बायदि मोनदोंहाय
आखायाव जेबो फोरमान गैयालासिनो जानला मोनला दाबुंलै हाफां गाब्र'लाबायगोन नोङो आच्छा दे आं अफिसाव थांनोसै थाथ'दो आरो फावगालिखौबो गेजेर गेजेर नायहोलां जागोन दे आंबो दसे गामियाव ओंखारलांनि खामानि दं अके बे स्वाद अमा राजानो फिथाइखौनो जाहोगोन आं थेवबो ओंखाम ओंख्रि जाहोआ गोथाव गोथाव दाउ बेदर अमा एवनाय सबायजों साम'जों संनाय जानानै खिन्थिगोन थेवबो आं बेनो होआ खालि आपेल थाइसे नासपति थाइसे दौगोन आं बेनो जेब्लासिम बियो गावनि बिनानावखौ आंनो गथायनानै होआ अब्लासिम आं बेखौ गारनायाव गैयाब्रा ओइ दखानि दखान होबा होनानै मा गोमानानै थायोब्रा दखान होदों नालाय थाबाय थानांगौ ओइ दखानि ओइ थफिराम नों माथो अमा राजाखौ किडनेप खालामदोंनो मा होननाय जादों बे नंमारगौसो बेनिखायनो मेगननि मार्बलाबो गहां गहां जालायदों मानो किडनेप खालामदों नोङो अमा राजाखौ जानला मानला बुंनो हालै आंलाय अमा राजाखौ मानो किडनेप खालामनांगौ जाखो खालामाखै मा बेफोरबायदि गोथार खामानिखौ नोंल'सो मावनो हायो बुंलाय नों किडनेप खालामाखै होनलाय बावै माबायदि मानसिलै बे डाइरेक्ट होनखायो बुंबाय नों अमा राजाखौ किडनेप खालामाखै होनलाय आं खालामाखैलै जानला मानला बुंनाङा आंबो नोंखौ दुसिनो हायोब्रा नों अमा राजाखौ किडनेप खालामदों होननानै दुसिबानो जाबाय आरो थेवबो आं मिथिखागौ बे खामानिखौ नोंसो मावदों आंनाव प्रुफ गैया अब्लाबो नोंखौनो सानखागोन आं आंनि मेगना नोंनावल' थाबाय थागोन मिथिबाय मा नों आंखौ गोसो थोयो नामा बेनिखायनो नों आंखौल' नोजोर होनो नागिरदों आयौ माला हाफां मा एसे समायना नुदों नोंखौलाय ओइ हाफां मा एसे समायना आपेल फिथाइ बायदि नुदों नोंखौ दिनै मा बोरखांलायखो नोंहालाय बोराखैहाय मा नुबायना हाफां आंखौ अमा राजाखौ किडनेप खालामदों होननानै बुंदों गावासो खालामथारदोंहाय बियो जानला मानला बुंलाबायनाङाहाय खुगाया बिस जागोन आंजों बालनि खुगा बिसिनोल' ओंखारो खुगाखौबा बिसिनो रोंगौना रोङाथाय ओइ नोंसोरनो ना अमा राजाखौ किडनेप खालामग्राया आयौ बाला अजा बुरिसो नामा नोंलाय बिदिब्ला आं बुंनाया सैथोमार नोंसोरनो खालामहारदों आरोना र' पुलिस स्टेसनाव थांनि बाला बिदि नङाब्रा मानो बेफोरबायदि बुङोलै आरो ओइ सिल्लांगि बालांगि मा बुंफैलाबायदोंब्रा नोङो हाफांखौ एदावनानै मोजां मोनो नोंसोर सानैजों एदावलायबाय था अब्लाबो आं नोंसोरखौ नायखुमाबाय थागोन मिथिबाय बावै बे हाफाङा मासे डाइरेक्ट खोथा बुङोब्रा बेनिखायनो आं हाफांखौ मालाबा एदावनानैनो नार्भास खालामनो गोसो जायो बांद्राय स्मार्टनिबो बारा स्मार्ट देखायना बियो नों एसेयावनो गाब्र'होसिगौमोनलै जेब्लासिम अमा राजानि साइन मोना अब्लासिम अमा राजाखौ गारनायाव गैयाब्रा आं थाथों बियो गन्द्रा सिङावनो समायसोदोंबो मा खालामानो जाबाय आंहा थांनोसै बे हाफां गालिनिफ्राय एसे सांग्रां जानांगोन नङाबा बोरैबा अमा राजानि थानाय ठिखनाखौ मोनबा आंखौबो जावख्लाबथारगोन बियो अब्ला दावहा जागोन दावहा बे दावहायाव सोरबा थैगोन सोरबा थांनानै थागोन बेनिखायनो आं एसे साबधानै थानांसिगोन आंखौलाय नागिरदोंना नागिराखैब्रा न'नि मानसिफोरालाय आरो पार्टिनि मानसिफोरालाय आंखौलाय खबर लादोंना लायाखैब्रा अबेसे आं गोमानानै थाबा बिसोर आंखौ मोजांसो मोनगोन ना साला स्वार्थ'फेरा मा सोरनि खिथुआव दांनानै लादोंब्रा खेबसेल' गथोंलै आं नोंखौ गारनायाव गैयाब्रा बेथा आंखौ बिराद गोदै रावजों गोसोखांगासिनो माथो नोंलाय ओइ आंखौ हगारगोन ना नों थफेराम मा मोनबाय थादोंब्रा हगारनो हायाब्रा आं नोंखौ ओरैनो हगारनो हायो नामा नों मा सानदों आंखौ मानसिफोरा नागिराखै सानदों नामा नोंखौ रावबो नागिराखै माथो अपोजिट पार्टिफोराथ' जि ढोल दामलायगासिनो नोंखौ गोमाबाय होननानै आरो न'खरनि मानसिफोराबो नोंखौ नागिराखै मिथिबाय नों गवाब्रा गवा नों अमा राजाना नों गन्द्रायावनो थानो समायो बेनिखायनो नों गन्द्रायावनो थाबाय था ओमफ्राय नै आं चिकेन जानि चिकेन नों लुगैनाङा दै मानो लुगैयाब्लाय नों बिदि जाथि खिथिनो होबा आं लुगैयालासिनो थागोन नामा आं मानसिसोना रबट नङा ओइ देखो बेनिखायनोथ' आं बेदर लानानै फैदों आं होआब्रा जेब्लासिम नों नोंनि नोंनानाव नङाबा फामेखौ आंनो होआ थैनानै थांगोन थेवबो नोंनो होनायाव गैया नोंनि बिमाखौलाय आंनि बिमाखौबो होआ आच्छा दे नायगोन आंबो ओरैबाबो आङो IAS नि थाखाय थाग थियारि जाखाबाय आं पुलिस जागोन ओमफ्राय नों 2 नाम्बार खामानि मावखोमायोना आरो नोंनावथ' बिराद ब्लेक मानि दङनो बेफोरखौ आं खबर लाबाय थागोन आं IAS अफिसारल' जाग्रोनिब्रा होमबाना नोंनि बिनानावखौ होबाबो जासिबाबो लाया आं नाथाय दाबो मोनसे खाबु दं नोंनि बिनानावखौ आंनो होयोबा आं देनां IAS अफिसार जाबा नों जुदि सिखाव खामानि मावबाबो आं नोंखौ हमाब्रा थै नोंनि बेदराव खुदै गारलायो आं आच्छा खुदै गारला मारबाय होमबालाय दे मोनजाला नों आं सानदोंमोन दख्लासे होनो होननानै गैला जानोसै साला सुवारा आंनि सिगाङाव जाथि खिन्थादोंना बियो र' बेथा नोंखौ गारनायाव गैया र' अमा राजाखौ नायगिरना मोनमारासै होमबा ओहो मेडाम नायगिरना मोनासै जों बिनि मबाइलाबो अफसो जानानै दं औ मबाइलावथ' न'आवनो दङ नाथाय मानसियासो हरखाबनो बोरै बिदि जाखो बहा थांखो नों जिंगा दासि मेडाम जों अमा राजा सारखौ नागिरगासिनो दे माबा नागिर जागोन दे आयो बेबा बहा दंहैयो बेनोथ'लाय आफाखौ सोर किडनेप खालामखोबा मोनसेनि उनाव मोनसे जानायानो जेब्ला माथो आयै अब्लाबो नों टेनसन लानाङा आयै आं नागिरगोन आफाखौ बहा दं बहा गैया बिदि होननानै गोदाव सोराव जाहैलाबायनाङा नोंबो जाया आफाया जेरावखि थाया मानो आं नागिरनानै लाबोगोन नों जिंगा दासि आयै अमा राजा जेरावखि थाया मानो मोजाङै थाबानो जाबाय दे आरो थाबैनो न'आव फैफिन